खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय जाबाय। भिडिअ'खौ मोजां मोनोबा नायलांदो जोबजासिम। आं दहाय आब'मोनाव फैदों आलासि जानो, ओंखाम गोरलै जानो लेंहरनायखाय फैबाय आरो। जों दा बेरायहैगोन ओरैनो लामा लामा टाइम पास। बे सासेया आदानि फिसाजो, सासेया आब'नि फिसाजो, आनैनि फिसाजो, फिसालानि फिसा आरो। बिसोरबो फैदों ओंखाम गोरलै जानो ज'नो। ओरैनो थास्लायस्लाय बेलासि बेरायहैबाय आरो जों। गाबोनसो नालाय ओंखाम गोरलैया, दिनै सिगां फैग्रोखाबाय आरो। बेयो नाराबारि लामा। बाजारबो जायो बावहाय। बे सिथाजों नाराबारि गार्ल्स कलेज सहैयो। जों थांगोन दा गेन्द्रा बिल थांग्रा लामाजों। Till my shadow turns to sun rays.
Event school apa ya? Event siap. Đã xí là được rồi. Vì nụ này bảo không riêng cả cười nữa lúc đi bay ăn. Through the highways till my shadow turns to sun rays, and on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll go. Turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon. Turn us to thousands. जों दा थाबायै बिसिम सफैबाय जों दा बेनिफ्राय गिदिंफिनसिगोन आरो stay there. Mama is going to stay upstairs. दाउदैसो आबि बाहायबो दाउदै दं दाउदै गोनांसो नांगौ ओइ जायो दाउदैखौ दा सिकिनिखौ जानो ओमफ्राय बेसेबां औ बेसेबां जाया 20 करा जाया सिंगारानि दा ओमफ्राय आंबो जानो सिंगारा मोनसे बरा सिंगारा मोनसे ओमफ्राय सिंगारा गोसा Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we
Bosna दावलाय ओइ दावलाय Bosna दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। Bye.